बेवहाय माने दाउ गावलायनानै सावनानै जायो पुरा मेथाइ पेकेट दै बथल आरो नै बेफोरबायदि लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे जायगा खोन्थानो नागिरदों जितु दानि उन्दै उन्दै लाइमोनफोर जाखांफुनाय 15, 16, 17, 18 बोसोरसोनि उन्दै माने लाइमोन सेंग्राफोरा माबायदि जायगायावहाय जिरायखुमायो आरो मा खालामो जिरायनानै बेबायदि अबस्थाया गासैयावबो जायो मोनफ्रोमबो दाबफ्रोमबो एरियायावनो दाबफ्रोमबो गामियावनो बेफोरबायदि माने खना खनला हाग्रा बारि सिङाव एरसोनानै जिरायखुमाग्रा बायदिसिना लाग्रा दा बेफोरबायदि अबस्थाया मोनफ्रोमबो ओनसोलावनो दङ। नै आं नोंथांमोननो दिन्थिगोन, नोंथांमोना नायलांबाय था। बेखौ नुदोंना? बेवहाय माने दाउ गावलायनानै सावनानै जायो पुरा मेथाइ पेकेट दै बथल आरो नै बेफोरबायदि दा बेफोरबायदि अबस्था आरो गोबां जायगा दंबावो आं खोन्थालांबाय थागोन। मिथिगौना माबायदि जायगाफ्राव जिरायखुमायो लाइमोनफ्रा? नै बेफोरबायदि जायगायाव जिरायखुमो। बेयाव माने पुरा लेखा बिलाइ थुख्रा थुख्रि दङ आरो बिथिं गासैबो हाग्राजोब सोरगिदिं हाग्रा ओमफ्राय बिथिं एसे लांदां माने बेफोरबायदि हाग्रा गेजेराव जिरायखुमायो जौ लोङो सिगारेट सोबो निसा जायखिजाया जिखुनु बुस्थु निसाखौनो जे निसा मोनो बेखौनो लायो। बेबायदिजोंनो माने लाइमोनफोरा गाव गावनि लाइफखौ इन फिउचारखौ माने बरबाद खालामना लागासिनो आरो जोंनि लाइमोनफ्रा। आं मानसिफोरखौबो नुदों मोनदों हमनो मोनदों खिन्थु आं भिडिअआव दिन्थिला माने एसे अपमानबो खालामनाय जागोन। नुदोंना? नै बेफोरबायदि जायगायाव माने हाबसोनानै थायो आरो दा बेबायदि बिराद गुदु हाग्रा गेजेरावसो दानि उन्दै लाइमोनफ्रा जिरायखुमायो। ओमफ्राय न'खरनिफ्राथ' जेबो मिथिया, बेरायनो थांदों बहाबा थांदों मिथिला, खिन्थु बाहेरायाव थांनानै मा खालामखुमायो नै बेफोरबायदि हाग्रा सिङाव हाबसोनानै जाय बुस्थुखौ लानाङा जाय बुस्थुखौ बाहायनाङा बेफोरबायदि बुस्थुखौ बाहायखुमायो आरो दा बेफोरबायदि दा बेनोसै लोगोफोर।